बाथासिपुर जौमा फरायसालिनिफ्राय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव PhD नि एडमिशन मोननाय फोरोंगिरिफोरखौ बरायदों। गोजोनथाव खौरां, बाथासिपुर जौमा फरायसालियाव बर' बिफाननि गाहाय संगीता रामसियारि आरो असमिया बिफाननि गाहाय अनामिका बर' बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटियाव PhD नि एडमिशन मोननो हाबाय। बेनि थाखायनो बिथांमोनखौ बाथासिपुर जौमा फरायसालिया बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाथासिपुर मिलन गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि नमद बसुमतारी लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि बाथासिपुर जौमा फरायसालिया बाथासिपुर ओनसोलनि गंसेल' नायल'जाल' जौमा फरायसालि। बे फरायसालिमानिफ्राय सानै PhD आव एडमिशन मोननो हानाया ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोदों। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। गिबियाव आं बुंनो नागिरदों दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै आं खोब गावखौनो खाफाल गोनां होननानै आं बुंनो नागिरदों। मानो होनना बुङोबा दिनै जोंनि नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय स्पेसियेलि माने बाथासिपुर कलेज, बे बाथासिपुर कलेजाव जोंहा मिस मावनाय आब' जोंहा संगीता रामसियारि बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव जा रिसार्च खालामनो थाखाय मोनसे खाबु मोनबाय। बिनि थाखाय आं सनितपुर जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो बिथांखौ कंग्रेचुलेसन होदों। आं हामलायनाय जासिदों, बरायनाय जासिदों आरो बिथांनि जा रिसार्च खालामनो नागिरनाय बियो जाफुंसार जाथों होननानै आं आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों। दा दिनै आं बे प्रग्रामाव फैनानै बिथांखौ आङो रायलायनो मोननानै बिथांजों रायलायनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे फरायसा बिथांमोनजों सावरायदों आरो बेयाव कलेज सामलायगिरि बिथांजों सावरायनो मोननानै आरो बे सावरायनो थाखाय आंनो जे खाबु होदों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ बयनिसिमबो साबायखर बावदों। दिनै जोंनि समाजाव जोंनि बर' समाजावहाय मेलेमजिबिनि जा अनजिमा बे मेलेमजिबिनि अनजिमाया बिराद खम। बे हिसाबै दिनै जोंहा बर'नि गेजेराव सासे मेलेमजिबि बा बर'नि गेजेराव सासे मोजां बोसोनगिरि जों मोननो थांगासिनो दङ आरो दिनैसिम होबोबाय थागासिनो। थ' बिनि थाखाय आङो गासैनिसिमबो बेखौनो फोरमायनो नागिरदों, सोलोंथाइ लानाया जिउआव दान्दिसेल' नङा, बेयो थैजासिम। बिनिखायनो आं साफ्रोम फरायसा बिथांमोनखौ जोंहा संगीता रामसियारि मिस बायदि सासे रिसार्च स्कलार बा सासे मोजां रिसार्च खालामग्रा बेबायदि जों मोननो हादों आरो बिथांमोननो जों बिदिन्थि होननानै बेखौनो बुंनो नागिरदों जे गासै फरायसा बिथांमोनहा जिउआव गाव गावनि माखासे फरायनाय आयदाखौ जाहाथे गोजौ लेभेलसिम लांनानै बर' हारियाव माखासे जोंनि थाखाय मोजां फिथाइ थाहोगोन बा मोजां बोसोन होफैफिनगोन जोंनि गेजेराव, बेखौ आसा खालामनानै दिनै आङो बे हाबाफारियाव फैदों। आरो आं आसा खालामदों दिनै बाथासिपुर कलेजाव जाखिनि फरायनाय फरायसाफोर लोगोसे आसामनि गासै फरायसा बिथांमोनहा गावनि जिउ दानायाव जाफुंसार जानो हागोन, गावनि जानो गोसो जानाय बेखौ जाफुंसारनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। जिथु हाबाफारि, बे हाबाफारिया खोब मोनसे रंजाथावना हाबाफारिमोन आरो दिनैनि हाबाफारिया बिखेखयै कंग्रेचुलेसन, फेलिसिटेसन एबा एप्रिसिएसन होनायनि मोनसे हाबाफारिमोन। आरो बे हाबाफारिखौ बाथासिपुर जौमा फरायसालिमाया देग्लाय बोसोराव जोंनि स्टाफनिफ्राय, फोरोंगिरि स्टाफनिफ्राय सानै बिजाथिया PhD मोननो हादों। सासेया बर' डिपार्टमेन्टनि H.O.D मोन, बिथांनि मुङा जाबाय मिस संगीता रामसियारि, आरो गुबुन सासेया जाबाय आसामिस डिपार्टमेन्टनि H.O.D आरो बिथांनि मुङा जाबाय मिस अनामिका बर'। बिथाङा आसामिस डिपार्टमेन्टआव बेबायदि PhD मोननो हादों आरो संगीता रामसियारि बिथाङा बर' डिपार्टमेन्टआव बेबायदि PhD मोननो हादों। स' जोङो बेनिखायनो खोब गोजोननाय मोन्दों आरो खोब रंजानाय मोन्दों। बेयो जोंनि थाखाय मोनसे थुलुंगा आरो जोंनि थाखायल' नङा, जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि थाखायबो बियो मोनसे बिदिन्थि एबा थुलुंगा। स' बेनिखायनो दिनैनि जिथु हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोंनि बाथासिपुर जौमा फरायसालिमाया बिखेखयै फरायसुला फरायसुलि बिथांमोना जेन थुलुंगा मोननो हायो आरो जोंनि गेजेराव थानाय जिथु स्टाफ बिथांमोनाबो जेन थुलुंगा मोननो हायो, बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। आङो कलेजनि जानानै बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिहरो आरो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना जेन गावबा गावनि केरियार दानायाव जाफुंसार जानो हायो बेखौ आं इसोरनियाव आर'ज गाबहरो। आरो लोगोसेनो आङो बेखौ बुंगोन, बिथांमोना जोंनि बाथासिपुर जौमा फरायसालिमायाव जेब्लानिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ फोरोंगिरि हिसाबै मोननो हादों, बै समनिफ्रायनो बिथांमोना गोबां बिहोमा बेबायदि कलेजाव होबोदों। फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो बिथांमोना खोब बेबायदि गावनि डिउटिखौ बिथांमोना मावनानै बिथांमोनखौ फोरोंथाइ लाहोनायाव गोबां मदद होदों। आरो लोगोसे कलेजनि माखासे जिथु क्लारिकेल खामानिफोर
एबा अफिसियेल खामानिफोर बेफोरबायदि खामानिफोरखौ जाफुंहोनायाव बिथांमोना खोब बेबायदि खस्थ' खालामदोंमोन आरो दिनै बेनिखायनो बिथांमोना बेबायदि मोनसे जिथु एचिभमेन्ट होननानै बुंनांगोन जोङो दासिमहालागै जाफुंथ'वाखैबाबो जोङो बेखौ एचिभमेन्ट होननानै बुंनांगोन बिथांमोना दिनै मोननो हादों बेनिखायनो खोब जोङो रंजानायखौ मोन्दों मानोना बिथांमोना गोबां खस्थ' खालामदोंमोनब्लाबो बिथांमोना दिनै गावसोरनि जिउनि जिथु केरियार दानाय बे केरियार दानायाव माब्लाबाबो फेलें जायाखै आं जोबथारनायाव बेखौनो बुंगोन जोङो जुदि नाजायोब्ला गोब्राब खामानि मावोब्ला जाफुंसारनाय एबा जिथु डेस्टिनेसन जों बेखौ मोनफुंनो हायो শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেলফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যি সকলে এতিয়াও সেলফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেলফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/websiteৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ